सासे हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। दिनैनि समाव बर' समाजाव हाबा जाखानाय खायसे आइजोफ्रा मा जालांखो? अखानायब्ला गावनि नखर संसार गथ' गथाय नागारनानै खारनायल'। बेबादिनो क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सियालमारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि बिसि अनसुलि नार्जारिया गोमाना दं। नाथाय दुखुनि बाथ्रा, बिश्वजित नार्जारिया गावनि बिसिखौ नागिरब्लाबो दिनैसिमहालागै नागिरनानै मोनाखै। बिनि थाखायनो सावगारियाव होनाय सुबुंखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला हमना दोननानै 7637805255 बे जानबुंनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायहरदों। सासे हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। दिनैनि समाव बर' समाजाव हाबा जाखानाय खायसे आइजोफ्रा मा जालांखो? अखानायब्ला गावनि नखर संसार गथ' गथाय नागारनानै खारनायल'। बेबादिनो क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सियालमारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि बिसि अनसुलि नार्जारिया गोमाना दं। नाथाय दुखुनि बाथ्रा, बिश्वजित नार्जारिया गावनि बिसिखौ नागिरब्लाबो दिनैसिमहालागै नागिरनानै मोनाखै। बिनि थाखायनो सावगारियाव होनाय सुबुंखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला हमना दोननानै 7637805255 बे जानबुंनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायहरदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।